दिनै नैबे आदामोना दिनै बोरायनो लाबाय जों बोरायनो लाबाय जोङो बे हारिमुनि बोथोराव खामानि मावनो होननानै ओंखारबोदोंमोन किन्तु रावबोथ' अन्थाइ जिउ लानानै फैयाखै किन्तु जोंनि जि जेनेरेसन जोंनि उन जोलै बिसोरो गाबोन जों लिङोब्ला बिसोरो मोनसे गोदान गोहो बोलो लानानै बिसोर आवगायबोनांगोन किन्तु जोंनि गेजेराव बेबायदि जुदि महरगिरिनि मेन्टेलिटिया जुदि माने बांनायनि सायाव बांबाय थायोब्ला आंनि गथ'खौ बिथांनि माने फिसौखौ सोर बे प्लेटफर्माव हगारगोन बाथ्राया बे साननो गोनां बाथ्रा नङा दा जोङो साफ्रोमबो बेनिखायनो महरगिरिया बेखौ बुजिनांगोन जोङो हलिउड बलिउड स्टाइलजों थाङोब्ला जों जानाय नङा जोंनि बर'नि कालसारा दाबो रिजनेलावनो गोलैबावा साब रिजनेलावसो दङ जोङो मुलुग सोरखिलांनो हायाखै जोंनि बर'खौनो जोङो सोरखिनो हाजोबाखै दाबो बर' फिल्म नायि मानसिफोर दं बर' भिडिअ नायि मानसिफोर दं नाथाय बेबायदि जुदि भाइरेल पिक्चारफोर जायोब्ला माने आथिखालाव जायफोर एन्ड्रइड मबाइल लायो थोंजोङै बेवहाय खस्थ' नुजायो बा नायो आरो बेखौनो लानानै माखासे मानसिफोरा एन्जय खालामो आरो माखासेया लाजि मोननानै माखासेफोरा दुखु मोननानै जोंफोरबायदि मानसिखौ थोंजोङै आसि दिन्थियो दा आङो बेनिखायनो खावलायदों जे जों बिसाया माबा मोनसे डिसिसन लादोंब्ला बेयो आसलथे जोंनिल' मोजांनि थाखाय नङा समाज बेबस्थानि मोजांनि थाखायनो जोङो बे बेबस्थाफोरखौ लानाय जायो गोदो ओरैबायदि मोनसे सम दंमोन बेखौ आं बुंनांगोन जे दिनैथ' अनेक बर'नि गेजेराव माहारियारि आफादफोर दं मोनसे समाव जोंबो आबसु खालामनो गोनां बै आबसु खालामनाय समाव बेबायदि आननेसेसारि बेबायदि पर्न पिक्चाराथ' बादो सोरबा बिहारि जदोंब्लाबो बेखौबो थांनानै जोङो मोनसे लिगेल डिसिसन लाहैनो बुजिबायना ओरैबायदि समाज बेबस्थाखौ गोख्रों खालामनो थाखाय बिहारिबो लानो मोना सोरबा गोसो थोलायनोबो मोना माने संगठननि मानसिफ्रा बेबायदिसिममोन किन्तु दिनै मा नुदों बेनिखायनो दिनै जोंखौ बबेबा मोनसे संगठना बबेबा मोनसे प्लेटफर्माव थानानै बबेबा मोनसे कर्नाव थानानै थोंजोङै जोंखौ बाथ्रा बुंहरो नाथाय नैबे गेमस्रि टमि नार्जारिनि बेलायाव नैबे बिथांमोना जे बेनजासेयावबो माने समाजाव मोनसे एक्टिभिटिस खिन्थिगासिनो दङ बेखौ बुंनो थाखाय जोंनि गेजेराव किन्तु कुनु दल संगठना ओंखारबोआखै बेवहाय किन्तु जों दुखु मोनो माने बेनि दायित्वआ अकल बिसानियावल' हगारहरबा बोरै जागोन मानोना हारिमु सिबिजों जों नंगौ किन्तु बे हारिमु सम्पदा अकल बिसाजों रिलेटेडनि थाखाय हा बै आदानि बै सपननि बा माने रजेन दैमारिनिल' सम्पति नङा बेयो सारा बर' जाथिनि मोनसे सम्पति आरो बे सम्पतिखौ सोर सामलायगोन रोंबाबो रोङाब्लाबो जे बे बिसानि बा बिसाजों रिलेटेड टेलेन्टेड जोंनि बिदा फंबायफोरा बेखौ माने सामलायगोन बेनिखायनो जोंबो बर' समाजनि मोनसे बाहागो जोङो बर' समाजनि बाहागोब्ला बर'नि जेसेबांफोर दल संगठनफोर दं अब्ला जों मोजां मावदों ना गाज्रि मावदों बेखौ नोजोर बोनांगौआ बिथांमोननि दायित्व होननानै आं सानो जुदि जोंखौ जुदि बिथांमोना हगारजोबनो हायो आरो जोंनो जुदि गासैखौबो दायित्व लानांगौ जोंफोर दायित्वखौ बोरै लानो हायो मानोना जोङो बे लाइनाव खामानिसो मावदों किन्तु जोंनो समाजाव मेजरिटि नङा दे बेखौबो मिथिना लाखा आरो जोंनो समाजाव अलिनाव नङा दिनै जोंनिख्रुइ मोनसे गोजौसिन स्टेपआव दङ मा दुलाराय बर' हारिमुआ बेनिफ्राय जोङो बिदिनो गुबुन गुबुन माने साहित्य आफादखौ लानानै थुनलाइ आफादखौ लानानै बर'नि गेजेराव ओरैबायदि गोख्रों माखासे माने जातीय संगठनफोर दं आरो बैफोर जातीय संगठनावबो उइदाउट कालचार खुनु मोनसे प्रग्रामा माने साक्सेस जाया बबे मोनसे संगठन दं
बबे मोनसे फेस्टिवल दं उइदाउट प्रग्राम साक्सेस जानाय बे महरगिरिफोरखौ लानानैथ' गासै प्रग्रामा साक्सेस जायो जिहेतु बे समाजनिनो मोनसे अंगखा बेनिखायनो समाजाव जेसेबां दल संगठनफोर दं बिथांमोनाबो जों नैबे प्लेटफर्माव जुनानै मोजां मावदोंना गाज्रि मावदों बेखौ अबजारभेशनाव थायो किन्तु बिथांमोना पजिटिभलि जोंखौ नायनाया मोजां होननानै जों सानो नङाब्ला जोंबो हगारजोबनो हागोन सोरबा लांथं जानानै बबेयाव मोसाहैथों जोंबो जेबो बुंनो नङा सोरबा भाइरेल फट'खौ जेमान हागौ लाख लाख मिलियन बिलियन भाइरेल खालामथों जोंबो जेबो बुंनो नङा बबा आंथ' ओरैबायदि मोनदों दा खायसे माने मानसिफोरनि स्टेटमेन्ट एसेबां थौले एसेबां माने नेर' मेन्टेलिटि माने ओरैबायदि मोनसे गावखौनो मा सानोथाय ओरैबायदि मोनसे एक्टिभिटिस खिन्थिनो नागिरो आंथ' ओरै सानदों जायफोर भाइरेल जादों जायफोर माने बिदि एन्टि ससियेल माने एक्टिभिटियाव माने इनभल्भमेन्ट बिदिनि माने भाइरेल फट'फोरखौ कालारिं फट' साफायनानै गामि गामि आलायना होनोसै नामा बिदि सानलायलांनाय माने मोनसे माबायाव जावरिखांदों गोसो बेनिखायनो जोंनि गेजेराव दिनै अनेक माने मोजां मोजां महरगिरिफोर जोनोम मोनबाय पार्मानेन्ट प्रडिउसार जोनोम मोनबाय एकेबारे टेलेन्टेड डाइरेक्टर टेलेन्टेड माने एक्टर जोनोम मोनबाय गतिके बिथांमोननि आथिङाव गसंहोनानै थांना थानायनि माने जिउ दानायनि मोनसे प्लेटफर्मखौ दिनै होनो हानाय मोनसे खाबुआ फैनो लाबाय आरो बे समाव जुदि जोंनि गेजेराव माने गुलाय गुजाया नुजाबाय थायोब्ला जों जेराव माने थिखोबाय थादों बेखौ जुदि सोरबा गुदियाव दाननानै होनायनि खामानि मावबाय थायोब्ला अब्ला बे दिसाखौलाय मानो बा जोङो मानो बे समाजनि थाखाय बे माने हारिमु सिबिनो जोंलाय मानो ओंखारनांगौ आंहाथ' साख्रि दं आं ओंखारा बिदिब्ला समाजा जुदि बुजियाब्ला समाजनि खायसे माने गोरों सुबुंफोरा जुदि बुजियाब्ला समाजनि जुदि माखासे थाखा गोनां मानसिफोरा बुजियाब्ला मानोना नंगौ मानसिया थांना थानो थाखाय गोबां थाखा फैसा गोनांथि जायो किन्तु बुस्थुआ नोंथाङा जाखिनि आय खालामनो हायो बेजोंबो सोलिनो हानाय जानांगौ दाथ' जों नुदों जे जायफोर माने इजि मानि आर्न खालामो जायफोर ब्लेक मानि आर्न खालामो बिदि मानसिफोरा जोंनि खायसे फंबाय बिनानावमोनखौ गाज्रि ट्रेन्डआव लांनायखौ जों नुबोदों बै गुवाहाटीजों जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया खुनु माने सोमोन्दो गैया किन्तु नंगौ बे बाथ्रायाबो जे जोंनि माखासे टेलेन्टेड आर्टिस्टफोरा गुवाहाटीयाव थानानै जोंनि बड'लेण्डआव खामानि मावो बड'लेण्डआव थानानै बयलेज बियो न'आव थानानै गावखौ बियो माने बहुद आपरेसन खालामो दा बेफोरबायदि माखासे गिदिराव माने गुन अरनाय माबाफोर दङ दा बेनिफ्राय जोंनि महरगिरिफोरा सांग्रां जानांगौ आरो जों बेखौ लाय होनाङा मानोना जोंनो जोनोम जाबाय जोंनो फोजोबलांगोन बे नङा दे जोंनो दिनै माबा मोनसे मावदों गाबोननो आंनि लामाया थुंगिगोन नाथाय आंनि गथ' गथायखौ आङो बे लामायाव आङो दैथायहरनांगोन अब्लासो जोंनि इन्डास्ट्रिया थांनानै थागोन आरो साबसिननिफ्राय हामसिन जागोन जेनेरेशन गेप जेराव जादों बे हारियाव जिखि जाया साबजेक्टआ धंस' जायो दा जोङो जेनेरेशन गेप खालामनो हाया नोंथांमोन किन्तु गेमस्रिमोन बायदि टमि नार्जारिमोन बायदि हाजार जन ओंखारोब्ला अब्ला मोजां मोनसे खामानि मावनो ओंखारबोनाय नङा अब्ला जेनेरेशन गेप जागोन जोंनि बे इन्डास्ट्रियाव बेनिखायनो साबधान जा बेनि सायाव जोङो दिनै गोथौवै सावरायना मोजां जे गेमस्रिया जाबाय जायो साम एक्सटेन्ट साफा सानै बेबायदि मोनसे आनफर्चुनेट किसुमान साफा सानै मानसि बेखायदा जोनोम जायो टमि नार्जारिया जोनोम जाबाय मनिस मामोन बियो बसुमतारी ना बर' बियो बिसोरो जोनोम जाबाय लेट देम गो किन्तु दा जों जायफोर बिसाजों रिलेटेड महरगिरिफोर दं बिथांमोना बेफोर बाथ्राखौ
नुखानानै मिथिखानानै स्टाडि खालामनानै एसे बुजिनानै गावबा गावखौ गायसननो नाजानाया मोजां बिथांमोननिफ्राय बोरै जों एरायफेनानै राइट टु दा पथ जोङो बोरै थांनो हायो बे बुस्थुखौ जोङो साननाया मोजां उन जोलैया जोंनि महरगिरिफोरा जों जेब्ला मोजां मेन्टेलिटिजों डिसिप्लिनै खामानि मावलांबाय थागोन दिनै पाब्लिकआ जुदि जोंखौ 50% 60%आ जुदि जोंखौ वेलकाम जनायदोंब्ला एक्सेप्ट खालामदोंब्ला हयथ' जोंनि डिसिप्लिनखौ नुनानै जोंनि डेभेलपमेन्टखौ नुनानै गाबोन 75निफ्राय 80% बा बर'नि 99%आ जोंखौ एक्सेप्ट खालामो बे थांखिजों जोंनि आर्टिस्टफोरा खामानि मावनो लानांगौ दा ओरैबायदि गोदान जोलैनि प्रडिउसारफोर ओंखारदों बे प्रडिउसार बादि जे बियो गाज्रि एटिट्युड लानानै ओंखारबोदों बेथ' नङा बेयो बिजनेस लाइनाव ओंखारबोदों बेयो प्रफेसनेल लाइनाव ओंखारबोदों खिन्थु नै बेबायदिबा बेथ' बे लामायाव बेयो खामानि मावनाय नङा बेथ' रावखौबो माने पिकआप खालामनाय नङा रावखौबो बेयो माने सहाय सहयोग खालामनाय नङा अब्ला नोंनि टेलेन्टआ मा जागोन जोनोमावनो बे लरहायलांगोन बेनिखायनो जोंनो मोनसे मोजां माने थासारि मोजां मोनसे इनभाइरनमेन्ट जोङो जोंनि महरगिरिफोरा सृष्टि खालामना लानांगोन सोरबा गाज्रिखौ नुदोंबा जोङो बेखौ बोरै होबथानो हायो बोरै जों बेनिफ्राय जानगारनानै थानो हायो बोरै जों बेखौ माने आउट अफ 100 माइल्सआव जों दोनहरनो हायो बेखौ जों नाजानांगोन बेबायदि मेन्टेलिटिजों जों खामानि मावोब्लासो जोंनि जि माने फिउचार बेयो साक्सेस जागोन गतिके दिनैथ' मिथिगौ बिसाया मा मावगासिनो दङ बिसाया मा मावगासिनो दङ नोंथांमोना मायाव खामानि मावगासिनो दङ गावबा गावनि थाखा फैसा खरसा खालामनानैब्लाबो बेसेबां सेक्रिफाइस खालामगासिनो दङ समाजाव माने बे हारिमु सिबिनायनि नामाव दा बेफोरखौ साननानै जोङो एसे मालाया जियानो बुं जोङो गोथों जानांगौ जोंनिफ्राय जोङो जाहाथे बिसानि फारसे नंखाय साननाय गुन बुजिनाय बेखौ जों बन्द खालामनांगौ सोरबा पाब्लिकआ सोरबा माने दल संगठना जोंखौ जुदि माने एनादार एंगेलजों नाहरोब्ला बेखौ थोंजों जोङो बेनि माने रिएक्सनखौ होनो हानांगोन दिनै फैला बिथाङा फैयाखै नाथाय मोनसे बिथाङा पस्ट खालामदों बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों इनडाइरेक्टलि मोनसे बाथ्रा लिरदों बेखौ नोंथांमोना फरायनानै नाय खिन्थु बिथाङा बुङाखै जे गेमस्रिमोनखौ हगारना होदो गोसोबायदि टमिमोनखौ हगारना होदो गोसोबायदि बिसोर जि खालामो सोर बबेयाव लांनानै माबायदि रंजाहोयो खालामदो बिदि होननानै बुङाखै एसे आलादा रोखोमै बुंदों दुखु मोनदों बिथाङा दुखु मोनदों माने दायनिगिरिया जों जानांगौ मानोना जोंसो बादा होयो माबाखौ गेमस्रिखौ ओइ लांनो मोना गेमस्रिखौ बेवहाय माने बेवहाय माने दैखोनो मोना बिदि होननानै जों बुङो बेनि थाखायनो जों दायनिगिरि समाजनि नोजोराव खायसे व्यक्तिनि नोजोराव अब्लालाय अनेक बर'नि गिदिर गिदिर दल संगठनफोरा लांदो माने गेमस्रिमोनखौ लांदो टमिमोनखौनो लांदो बिसोरजों रंजाहैदो नङा होमबा बेखौ जोङो बयबो बुजिनाया मोजां दा बेनिखायनो आंनि मोनसेल' आपिल जे जों दाबो थिगैनो दङ गेमस्रियासो माने बिसोरो लोरिखेदों खिन्थु जोङो बाखि जिखिनि दा जोंनि महरगिरिफोर जों थिगैनो दङ सोरबाया हयथ' गोथौयै सानस्लाबाखैमोन जे बावैसो गेमस्रिया मोनसे भिडिअ प्रडाक्सन खालामदों गावनि प्रडाक्सनाव बेवहाय जोंहा बादा होनो गोनां जेबो गैया मानोना बे मिउजिक भिडिअआ जाहैबाय वर्ल्ड वाइड सार्कुलार जानाय मोनसे चेनेलनि बुस्थु बेयो जोंनि कन्ट्रलाव बा इन्डियानि कन्ट्रलाव थानाय बुस्थु गावबा गावनि टेलेन्टखौ बेवहाय आपल'ड खालामनो हायो नङा होमबा खिन्थु जोंनि मानसिफोरा बिथांखौ हेल्प बिनाङा बिथांखौ माने इनकारेज खालामनाङा जोंनि मानसिफ्रा मानोना बेखौ गाज्रि होननानै मिथिखायोब्ला गाज्रि मानसिखौ जुदि आफा खालामोब्ला गाज्रि मानसि जुदि नोङो जनाय गसंनाय खालामोब्ला नोंबोथ' गाज्रि मोनखायो बेनिखायनो जोङो
गावखौनो एसे सानना नायनाया मोजां गावखौनो जेसेबां हागौ फोसाबनो लानाया मोजां आं बांद्राय टाइट डिसिसन जोंनि जायफोर माने फंबाय बिनानावमोना बिथांजों माने खामानि मावहैदों बांद्राय आङो एब्रामलि मोनसे टाइट डिसिसन बा एक्सन लानांगोन होननानै आं सानाखै खिन्थु बुजिनाया दरकार नोंथांमोना जाहाथे भबिष्यताव गावबोथ' दा थांखा आरो नोंनि लेफ्ट राइटआव थानाय जि फ्रेन्ड सार्कोल जायफोर कलिग्सफोर दं बिथांमोनखौबो जाहाथे बिथांनि इन्डास्ट्रियाव खामानि मावनो होआ बेखौ नोजोर होनाया मोजां नङाब्ला खिन्थु जोङो बे इन्डास्ट्रियाव खामानि मावनाय माने जोङो जोलैनि हांगाराव गोलैजोबो साफा सानै दङ समाजाव बेबायदिनो माने मैला गोनां मानसि मैला गोसोनि मानसि थायो बे साफा सानैनि थाखाय जों गावखौ हगारसारनो हाया जोङो गावखौ हमथानो हानांगोन गावखौ सामलायनो हानांगोन समाजनो जोङो मोनसे बिदिन्थि महरै खिन्थिनो हानांगोन जोंनि बे इन्डास्ट्रिया नोंथांमोना साननाय नोंथांमोना बुंनाय बै गेंस्ट्रिमोन बायदि नङा होननानै रायजोनो होनो हागोन आरो हागोन इसेबां मोजां मोजां माने दिनै जेनेरेसनफ्रा ओंखारबोदों बिथांमोननि भबिष्यतखौ जोङो दाना होनांगोन जों बुङाखै जे बिथांमोना अलरेडि वेल एस्टाब्लिश जास्ट गोइं टु बि सेल्फ एस्टाब्लिशमेन्ट सेल्फ एस्टाब्लिशमेन्ट गतिके बे समावनो जुदि जोङो माने कन्ट्रल खालामनो रोङाब्ला जों जुदि माने दिशा महरै नोंथांमोनखौ जोङो सहाय सहाय खालामनो रोङाब्ला नोंथांमोननि जा नुनाय सिमां बे लामा ससेयावनो दोनथ'यो ओंखायनो साबधान फैबाय थानाय समाव जोंहा अनेक मावनो गोनां दङ जोङो अनेक डेभेलप खालामबावनो गोनां दङ डेभेलप जानांगौबा जोङो बे फारफ्रोमनिफ्रायबो जोङो साखाफारा जानांगोन जोङो कुवालिटि क्रिएट खालामनांगोन कुवालिटिया फैनो लाबाय दिनै एसामिस जे फिल्म इन्डास्ट्रि बिथांमोना बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ गिदिर जाबाय मिउजिक एलबामावबो जोंनिया जेसेबां ओंखारो बिथांमोना खम ओंखारो सिनेमायावबो जोंनिया बोसोराव जेसेबां ओंखारो बिथांमोननिया बे आसियाव साननो हानाय ओंखारो गतिके बे बिसाया जि समनिफ्राय खामानि मावनो लादों बै समनिफ्राय जोंनि गेजेराव कुवालिटियाबो बारायदों लोगोसे क्वान्टिटियाबो बारायदों बे मोजां साइन मानोना बेवहाय खामानि मावनाय बांसिन महरगिरिफोरानो हाइलि एजुकेटेड दिनै जायफोर एक्टर एक्ट्रिसफोर फैदों बिथांमोना गासिबो गोरों गोदो दाहोना रुवाथि थाग्रायासो कालसाराव खामानि मावो खिन्थु दिनै इउनिभार्सिटि फरायनाय सोरबा पिएइचडि खालामनायाबो बेवहाय खामानि मावो अब्ला बे मोनसे गिदिर इन्डास्ट्रि बेखौ जोङो मोजाङै हमथाना लाखिनांगोन जों बेखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन जोङो बे इन्डास्ट्रियाव खामानि मावनानै बै सासे माने मास्टार डिग्री हल्डार सासे पिएइचडि हल्डार बिथांनि सिमांखौ बे प्लेटफर्मावनो जोङो बानायनांगोन बेफोर बाथ्राखौ जोंहा मावनाय दङ दिनै नोंथांमोना मिथिगौ दाखालि बे गेमस्ट्रिनि प्रग्रामाव आंनि फिसाजोखौ बै 20,000आव बेवहाय माने एग्रिमेन्ट खालामदोंमोन खिन्थु गेमस्ट्रि फैगोन होनना मिथिनायखाय फैयासै मिथिया होनबा नोंथांमोना सुजेक्सनाखै होमबा पिक्सारावबो दंमोन नङा होमबा खिन्थु जों हगारहरनि कारना बेनो जाय गेमस्ट्रिखौ एन्टि ससियेल माने बे एक्टिभिटिसनि थाखायनो बेन खालामबाय समाजा दिसाया बेवहाय बेजों लोगोसे बोरै मोनसे प्लेटफर्म बोरै खामानि मावहैनो हायो गतिके दा जों थांनो ना फैनो ना दा बेबायदि जायोब्ला बिदिखौनो बांसिन नागिरोब्ला अब्लाथ' आं फिसाजोखौ एसे माने रोदोमफुनायावनो आंखौ गुदियाव दानना होनांगौ नंगौना नङा ए बिदिस' बे इन्डास्ट्रियाव खामानि मावब्ला नाङा दे भाई माने फिसा नों फरायले बोरै माबोरै सोलियो बिदि बुंनो गोनां बायद' जागोन खिन्थु बे नङा आंनियाव आंनि फिसाजों आं माबा मोनसे टेलेन्ट नुदों बेनिखायनो आं बेखौ हगारो दिनै माने पाब्लिकआ एक्सेप्ट खालामो आरो बेबायदि अनेक जोंनि गेजेराव दिनै निउ जेनेरेसन ओंखारबोदों जोंनि गेजेराव 1000 जन हेलिना 1000 जन माने फुजि जों माने 1000 जन माने लिंसार 1000 जन सोरां जोङो सृष्टि खालामनो आरो समजों लोगोसे फैगासिनो दं खिन्थु बेबायदि थासारि जायोब्ला जोंनि गेजेराव जुदि इउनिटिया गैयाब्ला जोंनि गेजेराव जुदि बुजिलायनाया गैयाब्ला सोर एगारहरनो
सोर फैयो क्वालिफाइड मानसियासो खामानि मावो बाथ्राया बेबायदि ओंखायनो आं गोबां बुंला जिखि जाया आङो मोननै जिल्ला आफादबो जिहेतु दोनफैयो आङो माने मिरु आफादनि सासे दैदेनगिरि हिसाबै बेखौनो खावलायगोन नोंथांमोननि ओनसोलाव हानाय मानि बै जायफोर प्रग्राम सालायग्रा आफादफोर दङ बिथांमोनजों जिरायनानै रायलाय आरो गुबै बाथ्राखौ बुङो मोनसे बाथ्राखौ आरो नोजोर होनाया मोजां दे जों लाजिनाङा माखौ होनना बुङोब्ला जे बै जे भाइरेला खिन्थु समाजनि 100% मानसिया नुवाखै दे बिसोरनि भाइरेल जायफोरनि आखायाव एन्ड्रइड मबाइल थायो जायफोर माने यां जेनेरेशन यां स्टेजनि मानसिफोर बिसोर खिन्थु मथा मथि 90%आ नुदों बेनिखायनो आसलते बे जे गाज्रि गेमस्रिमोना जे गाज्रि बेखौ जोंनि बोराय बुरियाबोथ' मिथिया नङा होमबा रायजोफोर मात्र मा मिथियो गेमस्रिखौ सिनेमायाव नुदों गेमस्रियाबलायनो बबेबा मोजां प्रग्राम माने खालामदों बेखौ नुदों रायजो राजाया बेनिखायनो माने लुथुर पुथुर माने चक्र बक्र नायनो मोजां गतिके बेखौसो नुदों रायजो राजाया बेनिखायनो बेनि माबा मोनसे खाथिनिफ्राय पारफरमेन्स नायनो लुबैयो रायजो राजाया किन्तु बे जे सिङाव ओरैबायदि माने गाज्रि बेनि सिङाव जे खिजों बुंफबनाय बेखौ रायजो राजाया मिथिया बेनिखायनो रायजो राजायाबो माब्लाबा माने बिथांखौ लाब्ला फैनानै सापर्ट खालामो नायफैयो किन्तु बे जे माने सासे एन्टि ससियेल एलिमेन्ट बे बुस्थुखौ जोङो रायजो राजानो बोदलाना होनांगौ रायजो राजानो जोङो 99% मानसिनो बेनि सरित्रखौ जोङो माने माबानानै खिन्थिनानै होनांगौ अब्ला किन्तु जोंल' बेन नङा पाब्लिकआनो बेखौ बेन खालामो आं बेखौ लुबैया ओंखायनो जेमान माने ससियेल अर्गानाइजेसनफोर बा माने बेबायदिनो प्रग्राम खुंग्रा आफादफोरजों बिथांमोनजों एसे सावराय मानोना गेमस्रियाल' एकमात्र सेलिब्रिटि नङा सोरबा टमियाल' एकमात्र सेलिब्रिटि नङा बेनिख्रुइ बहुद गुने साबसिन महरगिरिफोर जोंनियाव दंसै बहुद गुने साबसिन जोंनियाव माने फंबाय बिनानावमोन दंसै बिसोरखौ लानानै प्रग्रामखौ साक्सेस खालामनो हाया नामा मोनसे माने बैसागु आफादा मोनसे प्रग्राम खुंग्रा आफादा समाजनो मा खिन्थिनो नागिरदों माने नंगौ जे सम आरो बोथोरखौ लानानै जोङो रंजायो किन्तु रंजानो थाखाय जोंहा मानसियानो गेलेनांगौ सेलिब्रिटियानो गेलेनांगौ जोंनि गेजेराव बे बुस्थुखौ जोङो पाब्लिकनो मेसेज होनो नाजानांगौ बांद्राय बुंला मात्र मोननै जिल्ला आफादखौ जोङो लिरथुमनानै जिहेतु सावरायदों आरो जोङो 100% महरगिरिफोरानो बयबो एसे हुसियार जाबायमोन ना जोब आंनिबा जायफोर आं मिथिबाय जेनेबा चिरांनिफ्राय सानैसो जोंनि टेकनिशियानफोरा खामानि मावो बिथांमोना मोनसे दिनै जोंनियाव मोनसे माने कमिटमेन्ट होयोब्ला मोजां जे इन फिउचार जोङो मावफैगोन आरो बेखौ जोंनि फिसाया बे मेलनि गेजेरजोंनो खेमा होनायनि मोनसे रिजलिउसन लानांगौ आं बेखौ बुङो किन्तु सेकेन्ड टाइम बेबायदि खामानि मावबावोब्ला जोंथ' अलरेडि एजेन्सि आर्टिस्टखौ जों बेन खालामखायो बिथांमोनखौबो इन फिउचार बेन खालामनाय जागोन बेबायदि मोनसे रिजलिउसन लानानै आं बुङो आरो गेम्सनिखौथ' अलरेडि जों बेखौ बेनानै खालामखायो बेनि बागै फार्दार माबा मोनसे डिसिसन लानांगौबा बेखौ माने लावथि सोलिनांगौ नङा होमबा जोङो हानाय माने ससियेल मिडियायाव बा जों पेपार स्टेटमेन्ट होगोन आंबो बेखौबो लुबैदों जे बे एखे माने टमी मनीष आरो माने गेमस्रि अलरेडि जोङो बे साथाम मानसिखौ जोङो बेन खालामखाबाय निसानिफ्राय
बिसोरनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि थाखाय गतिके बिसोरजोंबो जाहाथे रावबो थाङा बिसोरो इजि मानि आर्निं खालामग्रा साफा साफा माने गोसोम बर्दानि मानसि बिसोरो मिथिबायना बे मानसिफोरजों जाहाथे जोंनि मानसिफोरा बुरजा बुरजा थाखा फैसा होब्लाबो लब जानानै थाङा आं बुजिना मोना फैसायानो एकमात्र नङा नोंथांनि केरियारखौ दानांगौब्ला बा केरियार मोनसेखौ गोलाव सम दैदेनलांनो माबाया मनीषा होगोन गेमस्रिया फैसा होगोन दा बिसोरनियाव माखासे ब्लेक मानिफोर दं इजि मानि आर्निं खालामनो बिसोर होगोन होनोबो हागोन खिन्थु बियो खिन्थु नोंथांनि केरियारखौ अराय सम थांगासिनो दं बिथाङा बिसोरो नोंथांमोनखौ अराय समसो खामानि होबाय थागोन बबेयाव लिरनाय दं आरो नोंथांमोना बेखौ फोथायनांगौ जोंनि गेजेराव अनेक प्रडिउसारफोर ओंखारदों होननानै बुंबाय मोजां मोजां प्रडिउसार बिथांमोनखौ नोंथांमोना सापर्ट खालामो नोंथांमोना जेमान हागौ समाज अब्लानो नोंथांमोननि जि मोनसे सिमां बे सानसे बेलासे जागोन आं बारा बुंला जोबनायाव बयनोबो आंनि अननाय सिबिनाय आरो बे मोजां बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरनानै आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होननानै गोजोन्थों खोनाबाय गेमस्रिनि सोमोन्दै नोंथाङा गोलाव रावजों फोरमायबाय दा जोङो बांद्राय गोलाव खालामाबालानो एसे सर्ट दा नोंथाङा जिहेतु बुंफोरजोबखाबाय जोंहा क'क्राझार जिल्लानि जिल्लानि आफादगिरि सपन कुमार बिथांखौ बिनि सायावनो बोरै खालामबा मोजां जायो बेखौ बुंनो थाखाय खोनायासैलै सार सोरबाफोर भिडिअ खालामदोंबा